खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 जानुवारि सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नखराव गोजोन गैयै थासारि जानो हागौ। बिमानि सुखुआ गैया जागोन। बृष राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव धैर्य हमनाया गाहाम जागोन। सांग्रां जाना थानाया गाहाम। मिथुन राशि। मानिबा थाखाय जाथि खुरमानि गेजेराव सुथुर जालायनो हागौ। गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। खैफोदनि समावबो गावखौनो गोख्रों फसंना लाखिनो हागौ। साना जेथो गोनां जागोन। सिंह राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। कन्या राशि। धोन दौलत आरजिनो हागौ। आखायाव रां रुफा जागोन। सुखुनि सान जागोन। तुला राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ। साननायफोरा जाफुंगोन। मोजां सान जागोन। वृश्चिक राशि। रांखावरिनि आंखालाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। धनु राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायनाय थांखिया फेलें जानो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाया फैगोन। अनज्लायना सोलिनो हागोन। दुखुआ गोजान जागोन। कुम्भ राशि। गोजौ फारसे जौगानो हागोन। सुथुरफोरा जोबलांगोन। मोजां सान जागोन। मीन राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ। साना गाहामैनो बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.